जोमै नों आंखौ बेयाव मानो हरखाबै लेंहरखो माबाफोर बाथ्रा दंमोन नामा जोमै? ओइ जोमै मानो सिरि बुंना आंखौ बेयाव नों मानो लेंहरखो? फुंखा आं दिनै नोंनि सेराव निमाहा बिनोसो फैदों। जोमै नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? आंदि जेबोखौनो हमनो हायासै। नोंथ' आंनि फनबो हमला जोमै आंखौ लोगोबो हमला। नोंहा मा जादों जोमै ना आंसो माबाफोर गोरोन्थि मावफ्लांलायबाय? गोरोन्थिखौ नों मावाखै फुंखा, गोरोन्थिखौ आंसो मावदों। आं माबे बाथ्राजों जागायबावनो फुंखा? आं आरो नोंनि बिखाखौ खामग्लिहोनाय जासिगोन। नों आंखौ निमाहा होदो फुंखा। ओइ जोमै नों फाग्लि जाबाय नामा? नों मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय थादों? बुं जोमै जोमैया खाथियाव थायोब्ला फुंखानि बिखाया माब्लाबाबो खामलिया। फुंखा जोमैया माब्लाबाबो फुंखाजों गोरोबा। बेबादिनो नोंनि आंनि लानाय रादाया ओंथि गैयि बायदि जालांजोबसिगोन। जोमै नों मानो बेफोरबायदि बुंबाय थादों? आंथ' जेबोखौनो बुजियासै। औ फुंखा आंनि बुंनाया सैथो। आं मिथिगौ फुंखा नों आंनि थाखायसो, नाथाय जोमैया फुंखाजों गोरोबनाय नंला। जोमैया सोरबा सिनाय मोनै अख्रांनिसो जाबाय। नों आंखौ बावगारनांसिगोन। जोमै प्लिज नों बेफोरबायदि बाथ्राखौ दा बुं। सोरनिबा थाखाय थांना थानायनि मिजिंखौ नों खोमाना होनो दा सान। आं सहायनो हानाय नङा जोमै। फुंखा नोंबो बोथोरजों लोगोसे आगान सुरलांनो सोलोंदो। आंबो नोंखौ नागारनो गोसो गैयामोन, नाथाय बुंथिगिरिफोरनि बाथ्राया आंनि गोसोखौ सोलायहोना दोनबाय। जोमै नोंदि एसेबां सोलायबाय नों बोरै बिदि बाथ्राखौ बुंनो हाखो जोमै? नों आंखौ बोरै बावनो हाखो? बुं जोमै बुं। आं नोंखौ बावाखै फुंखा। आं नोंखौ दाबो मोजां मोनो आरो अरायबो मोजां मोनबाय थागोन। नाथाय बुंथिगिरिफोरा बुंलांदों गोथार गोसोजों मोजां मोनलायनाया मोगथाङाव जाफुंनो गोब्राब जायोनो। बेयो जाफुंथारोब्लाबो जुलिनि उनाव अनलायनाया गोमालाङोनो। आं नोंनि गोजान जाब्लाबो नोंनि महर, नोंनि अननाय, नोंनि मोजां मोननायखौ माब्लाबाबो बावनो हाया फुंखा। नोंनि अननाय आरो मोजां मोननाया अरायबो आंनि गोसोआव गोथां जानानै थाबाय थागोन। बाह जोमै बाह, नोंबो माथो मोजां मोननायजों फावथिना गेलेनो रोंथारबाय। हागौमोन जोमै आंबो नोंखौ बावलांनो, नाथाय जोमै सोलेरनि गाराय गोसोनि हांमा बे मोननैयाव गोबां फाराग दं। नों बुंनो हागोन जोमै फुंखाया जोमैखौ बावनो हाबाय, नाथाय जोमै फुंखाया जोमैनि गोजान जानो हाब्लाबो नैबे गोसोआ जोमैनि बोरै गोजान जानो हानो? नों आंखौ बावलां जोमै, आंखौ फोथाय खेबस' खालामलां। आंनि बिखाखौ खामग्लिहोलां। नों फोथाय खेबस'सो जोमै, नों थगायसुलिसो। आं नोंखौ बिदि गोसोनि होनना माब्लाबाबो सानाखैमोन। जोमै नों रावनिबो नङा, नों आंनिसो। बे बाथ्राया गोजाम जालांबाय फुंखा। जोमैया माब्लाबाबो फुंखाजों गोरोबनो हानाय नंला। आंनि जुलिनि रादाया गुबुनजों जाखाबाय फुंखा। नों आंखौ बावलांदो। आंहा राहा गैला फुंखा। बे जेंनानिफ्राय उदां जाना नोंखौ अनसायफैनो आंहा गोहो गैला। जोमै नों जेबो दाबुंसै फुंखा। आंनि गोसोखौ आरो गोनो गोथो दा खालामसै। नोंखौ मोनैनि हांमाया आंखौबो थेर बेथेर खालामसिगोन। आरो नों जेबो दा बुंबावसै। खायसे खायसे सुबुंजों जुग जुग बोसोर बोसोर मोजां मोनलायबाबो जुलिनि रादाया फैमाल जायो फुंखा। नाथाय बबेबा समाव सोरबा सिनाय मोनै सेंग्राजों गोदानै लोगो मोनलायब्लाबो जुलिनि रादाया साननैसोआवनो जानानै फैयो। नों आरो आंखौ मोनगोन होननानै दासानदि फुंखा। जोमै मोजां मोननायनि बिसजों आं गासैबो आंगोखौनो खोमाना लानो गोसो गैयामोन।
नाथाय नोंनि बे थगायसुलि आखुआनो आंनि संसारखौबो खाना खालामसिगोन। आंहा मा गोरोन्थि जाखो जोमै? नों आंखौ मानो बावगारनो होखो? नों आंखौ हाजासे बुंदो फुंखा, हाजासे लाजि फोनांदो। आंहा नोंखौ नागारनायनि अनगा गुबुन जेबो राहा गैला। आं राहा गोथे जानांबाय। नों आंखौ सावहोदो फुंखा, आंखौ सावहोदो। मोजां मोनलायनायनि दौलेंखौ आं खाबथानानै लाखिनो हायासै फुंखा, आं हायासै। आंनो नोंखौ मोजां मोनदोंमोन, नाथाय आंनो नोंखौ नागारनांबाय। नों आंनि अनगा गोदान सिमां सुजुनो नाजादो। नों आंखौ बावनो हामारबाय जोमै। आंनि अननायखौ नेवसिना नों गुबुननि अननायाव गोजावबाय। आंनि सिमांखौ आसखान्दा खालामना नों गुबुननि सिमाङाव हाबहैबाय। नों आंखौ बावब्लाबो आं नोंखौ बावना गोजोनै थानो हानाय नङा जोमै। आं हानाय नङा। हारसिङै गाबै गाबै हारसिङै मोदै हुगारबाय थागोन। नोंहा गुबुनखौ लानानै गोजोननाय दंब्ला आंहा नोंखौ हेंथा होनो हानाय गोहो गैला जोमै। नोंनि साननायानो जाफुंथोंसै। दिनै आं नोंनि सेराव दं, नाथाय बे इयुन संसाराव आंनि जिउआ खोमसिना सोरां, बियो दिनै जागायबाय। नोंनि साननायानो जै जाथोंसै जोमै। थादो जोमै।